ओ गरिया पूजा फेस्टिवल ने हामजाकमं ते खुलुमं याफर बाबा गरिया के चिनी जतने मुताई कतर बाबा गरिया नि थानिगो तिनी ओ बाबा गरिया फेस्टिवल जतने बाङै हामखायनि बाङै आं सुरिनाय अरनिगो तिनी जा जे फाइ मानदा फाइनेरक भक्तबृंद जे फाइ मानदा फाइनेरक जे फाइ मानदा फाइमेयारक बहायनो बरंनि बाङै बाबा गरियानि थानि आं सुरिनाय जे जतनो ताहा गोरोंखा दंरजादि जतनो खुसिखे आनंदखे बुखाख चांग रगुई दंरजाथों दै चावाया नुबायाखे जतनो ताहा गोरोंखे दंर बायजादि हिनै जे तिनि अरनिगो तिनि जमातिया हदानिनो एक्स हदाफ्रा विक्रम बहादुर जमातिया पद्मश्री अवार्ड मामानि परे बनर फेलिसिटेट खालामनानै दंमोन बहयत साफायमालिया बनि शारीरिक असुस्थतार कारणे हायनि बाङै तिनि अरनिगो बहायनो ब जाते काहा गोरोंखे तमनातै जाते आयुक पलकखे तमनानि बाङै बनि बाङै बा आं साजागो तेज पर वेलकाम एड्रेस चीनी बाबा गरिया मिशन प्रेसिडेंट अनेक साई थांखा आइबार बन हाई साई थानानि थांखा आंखौ मा सानाय जे ताबोनि दिन ताबोनि जे एज ओके डेवलपमेंटनि जुग उन्नयननि जुग प्रगतिनि जुग होनदागो हायनि बाङै सरकारनि तरफ थेके विभिन्न प्रकल्प न बास्तवायन खालामनायनि बिसिमथै खालायै जत जागानो डेवलपमेंट खालामनायनि बाङै साक्षारै दङ ओंखाय चीनी जमातिया हदानि तरफ थेके बाहायनो जों व्यक्तिगत भावे एवं सामाजिक भावे सरकारनि जे प्रयास सरकारनि जे प्रचेष्टा डेवलपमेंट खालामनायनि जे साक्षारै दङ आरो निगो जों पार्टिसिपेट मा खालामनाय अंशग्रहण मा खालामनाय जाते खालायै चीनी बरक एलाकायाव विशेष खालायै दै सार्बिक भावे जत जागायाव जाते उन्नयन जाते दायथि दायथि खालायै ओंमानातै हायनि बाङै ताबोनि जे जुग उन्नयननि जुग प्रगतिशील जुग आरो जागा जों थ्रु पार्टिसिपेशन अंशग्रहण बिसिमथै खालायसे आबाद डेवलपमेंट खालायजानाय हायनि बाङैनो जों दिनै हदानि तरफ थेके आं जत्तनो कयनाय आह्वान नारनाय जे सरकारनि जत सामों आरो निगो सहयोगितानि बिसिमथै खालायै सामोंना तारलायनायनि बाङै ते कायसक बेलाय नांमानि कक सरकार नाबक नाशा मुक्त समाज नाशा मुक्त राज्य गठन खालामनायनि बाङै चेष्टा खालामदों जों साइमानो विभिन्न जागायाव ड्राग एडिक्शन नङै दं होनै हेकमानि मानैनो जागै सोराय खनाय जेबाबे हाङानि जागानि दंमानि आब हामाया जामाया आङै दंखा हायनि बाङै जों जमातिया हदानि तरफ थेके जे जागायाव ड्राग एडिक्शन दङ सोराय खनाय जाते मानदा गियानातै खालायै बन मा कास होनाय जाते खालायै ब ओ ड्राग बायखे पलबजा गियानातै हायनि बाङै जों जत माने व्यक्तिगत भावे बाहायनो सामाजिक भावे कलेक्टिवली बाहायनो जों मा साखथानाय जाते खालायै ओ ड्राग एडिक्शन चीनी समाजा जाते पलब मायना जातै देशफोराबो सादाखा बाबा गरिया मिशन
জামাতিয়া হদার তত্ত্বাবধানে ভাবাগরিয়া মিশন 14টা স্কুল পরিচালনা খাই দङ आ स्कुल प्राय 1800 स्टूडेंट्स पढ़ाई दङ बनी मेन उद्देश्य हमके जे क्वालिटी एडुकेशन रनानी बाङै এই ক্ষেত্রে আমি যে এখানে আমাদের ত্রিপুরা রাজ্যের মাননীয়